Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel दा मिशन बासुन्दारानिफ्राय गोदान साख्रि बेनो जाबाय जोंहा वाकिं इन्टारभिउ होग्राफोरनि थाखाय लेटेस्ट जब ओंखारबावबाय आसाम स्टेटआव दा सेलारिया 30,000 मोनगोन पर मान्थ एन्ड बे पस्टआ जाबाय GIS एसिस्टेन्ट आरो बे जाबाय गभर्नमेन्ट अफ आसामनि गोदान साख्रि स' लोगोफोर जों नायगोन अफिसियेल नटिफिकेसन जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय Bodo Info YouTube चेनेलाव जेब्लायबो साख्रिनि आपडेट मोनबाय थानो आरो बेनिफ्राय जायफ्रा फिल्म किसाननि रां मोनग्राफोर स' दिनै 27 स' नोंथांमोननि एकाउन्टआव रां हाबनायनि खोथाखौ होनदों बेनो जाबाय पर्टेलनिफ्राय स' बिदिब्ला जोंनि बे रेभिनिउ एन्ड डिसास्टार मेनेजमेन्ट डाइरेक्टरेट अफ लेन्ड रेकर्ड्सनिफ्राय फैदों भेकेन्सिया जों बेखौ नायसै अफिसियेल नटिफिकेसन बेखायनो जों बेयाव लेटेस्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा बेनिफ्राय अफिसियेल नटिफिकेसन जोङो डाउनलड खालामनानै लानोसै दा बे जाबाय लोगोफोर अफिसियेल नटिफिकेसन बेनिफ्राय बेयो फैदोंमोन डाइरेक्टरेट अफ लेन्ड रेकर्ड्स एन्ड सार्भे आसामनिफ्राय फैदों थ' नोंथांमोना गौहाटिनिफ्राय मोनदों बे अफिसियेल नटिफिकेसना आरो बे जाबाय मिशन बासुन्दारानि गेजेरजोंहाय खामानि जागोन आरो बेनि इन्टारभिउ डेटआ जाहैबाय वाकिं इन्टारभिउआ स' डाइरेक्ट इन्टारभिउ स' नोंथांमोना बेवहाय एग्जाम गैया एन्ड बेनि इन्टारभिउआ जाहैबाय 10 आगस्टआव 11 AM जानाय लोगो लोगो जागायगोन 10 आगस्टआव नोंथांमोना थांनानै गुवाहाटियाव इन्टारभिउखौ होनांगोन आरो बे पस्टआ जाबाय GIS एसिस्टेन्ट 10 भेकेन्सि दङ स' नोंथांमोना डिउरेसना 31 मार्च 2024 सिम बेयाव साख्रि मावनो हागोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना सार्भे टाइपनि खामानि मावनांगोन स' नोंथांमोना दाखिनिगावआव स' बे जागोन नोंथांमोननि खामानिया एन्ड बेनिफ्राय जब डिसक्रिपसन दङ बेखौ नोंथांमोनाहाय फरायबानो जाबाय स्क्रिनशट खालामनानै स' नोंथांमोना सार्भे टाइपनि माखासे खामानि जायो जेरै मावदारफ्रा खामानि मावनांगौ दा सार्कोल अफिसनि थ्रुयै स' नोंथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावनांगोन एन्ड बैसोआ मिनिमाम 21 इयार्स मेक्सिमाम जोंनि STP हिसाबै SC हिसाबै 45 इयार्ससिम हागोन नर्मेला 40 इयार्स एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि दानिया फरायनाय अके दा नोंथांमोननि फरायनाया बेचलर डिग्री पास खालामनांगोन जिअ'ग्राफिनिफ्राय एबा जिअ'लजिनिफ्राय नोंथांमोनाहाय आरो लोगोसे डिप्ल'मा नोंथांमोनाहाय नै स' बेवहाय दङब्लाबो हागोन डिप्ल'मा इन GIS दङब्ला आरो बे गैयाब्ला BTech MTech MSc नोंथांमोना इन GIS आव खालामनाय जानांगोन एन्ड बेनिफ्राय जुदि बे गैयाब्ला स' नोंथांमोना MA MSc इन स' नोंथांमोना जिअ'ग्राफि अके बिदि बिनाय दङ एन्ड बेनिफ्राय जिअ'लजि बा एनभाइरमेन्टेल साइन्सनिफ्राय लोगोसे आरोबाव नोंथांमोना GIS खालामनाय जानांगोन अके GIS खालामनाय जानांगोन अब्लासो हागोन एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना जुदि बायदिसिना एक्सपिरियेन्स दंखायोब्ला स' नोंथांमोनाहाय बांसिन चान्सखौ मोनगोन जुदि गैयाब्लाबो बेयाव स' नोंथांमोना जि MA पास खालामनानै जुदि GIS साबजेक्ट दङब्ला स' नोंथांमोना बेहाय हागोन जुदि गैयाब्ला नोंथांमोना हानाय नङा एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोननि एक्सपिरियेन्सआ जुदि दंखायोब्ला सिगांनि मोजां चान्स गैयाब्लाबो हागोन एन्ड बेनिफ्राय सेलारिया 25,000निफ्राय 30,000नि गेजेराव नोंथांमोना मोनगोन एन्ड ID प्रुफ लांफानांगोन इन्टारभिउ थाङोबा 10 आगस्टआवहाय अके एन्ड बेनिफ्राय गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना सेल्फ टेस्ट होनांगोन आरो जुदि एक्सपिरियेन्सफोर दङब्ला लांफाजोब एन्ड बेनिफ्राय प्लेस अफ इन्टारभिउआ जाहैबाय गुवाहाटियाव स' नोंथांमोना नैबे एड्रेस मोनदों बेयाव थांनानै स' नोंथांमोना ट्रेनिं सेन्टार मोनसे दङ दाखिनगावआव जेराव मण्डलफोरनि ट्रेनिं जायो स' बेयाव नोंथांमोना इन्टारभिउखौ होनांगोन अके एन्ड बेयाव इन्टारभिउ हैनायाव जेबो TAT मोननाय जानाय नङा गासैबो गाव गावनि जागोन खरसाया स' बेनोमोन नोंथांमोननि जुदि जायफ्रानोखि गोसो दङ स' नोंथांमोना बेखौहाय मावनो हागोन आरो एक्सपिरियेन्स मोननाय लोगो लोगो नेक्स्ट लेभेलाव जेब्ला सार्कोल अफिसाव मिशन बासुन्दारानि साख्रि ओंखारो स' नोंथांमोना इलिजिबोल जागोन मानोना एक्सपिरियेन्सआ जोबोर इम्परटेन्ट दानिया 1 इयार एबा 2 इयार्स बियो थ' ओंखायनो बेफोरबायदि माखासे प्रजेक्ट एबा कन्ट्रेक्चुवेल जबाव स' एक्सपिरियेन्सआ जोबोर इम्परटेन्ट स' बेनोमोन नोंथांमोननि दिनैनि मोनसे आपडेट